खुलुमबाय। बे समाव आं नोंथांमोननि थाखाय मोनसे रादाब लानानै फैदों। दिनै अख्रां बिखायाव नुनो मोनगोन ब्लु मुन एबा निला अखाफोर। बे बोसोराव सुबुं माहारिया बायदि गोमोथाव गिख्रंथाव जाथाय नुथायनि साखि जाबाय। थिग बेबादिनो 31 अक्ट'बर एबा दिनैनि सानाव अख्रां बिखायाव नुनो मोनगोन निला अखाफोर एबा ब्लु मुन। दिनैनि बे सोमोनांथाव नुथायखौ गासै बुहुमनि सुबुं माहारियानो नुनो मोनगोन। अख्रांमा बिजिरसं बिगियानगिरिजों लोगोसे गासै बिगियानगिरिफोरा 31 अक्ट'बरखौ लानानै गोबां उसुखुथु आरो रंजाखांदों। बुंनाय जादों प्राय 30 बोसोरनि उनावसो बे नुथायखौ नुनो मोनदों। 2020 मायथाइनि 31 अक्ट'बरनिफ्राय बे सोमोनांथाव नुथायखौ प्राय 29 बोसोर एबा फैगौ 2049 मायथाइयावसो नुनो मोनगोन। अख्रांमा बिजिरसं बिगियानगिरिया फोरमायनाय बादिब्ला निला अखाफोरा अखाफोरनि गाब बायदि निला गाबनि जागोन बे नङा। ब्लु मुनखौ मोनसे गोमोथाव जाथायनि थाखायसो बुंनाय जायो। जेब्ला दान मोनसेनि गेजेरावनो खननै पुर्णिमा जायो अब्ला बेखौ ब्लु मुन बुंनाय जायो। 2020 मायथाइ अक्ट'बर दानाव दिनैनि पुर्णिमाखौ लाफानानै खननै पुर्णिमा जायो। मानोना सेथि पुर्णिमाया अक्ट'बर दाननि 1 खालाराव जानानै थांबाय। मख'नो गोनांदि गुबैयै बोसोरसेयाव मोन 12 बारल' पुर्णिमा जानायखौ नुनो मोनो। नाथाय बे बोसोराव मोन 13 पुर्णिमा जागोन।